चिरां जिल्ला सन्थाल फरायसा आफादा आसु 2024 मायथाइनि Hslc आरो HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो मान बावनाय हाबाफारि खुंदों। गुबुन गुबुन ओनसोलाव 2024 मायथाइनि Hslc आरो HS आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लानायखौ गोबां समफ्राव नुबोगासिनो दं। थिग बेबादिनो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फरायसालिमानि बिसि वारि अडिटोरियाम हलाव चिरां जिल्ला सन्थाल फरायसा आफाद आसुनि बानजायनायाव 2024 मायथाइयाव सान्थाल समाजनि फरायसाफ्रा Hslc आरो HS आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो मान बावनाय हाबाफारि खुंदों। बे Hslc आरो HS आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो मान बावनाय हाबाफारियाव फरायसाफोरजों लोगोसे बिमा-बिफाफ्राबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे बे सन्थाल फरायसाफोरनो मान बावनाय हाबाफारियाव दिनै बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा EM रन्जित बसुमतारियाबो नुजाथिहैदों। फरायसाफोरनो मान बावनाय हाबाफारियाव नुजाथिहैना गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखियो। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अर्डाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टी, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अर्डाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।